बीजेपी दलनि गेदेर खहा इउपिपिएल दलनि बिजाथि प्रदीप नार्जारीखौ देरहासार खालामनायनि थांखिजों नैजिगोनां सख्लायसेरफां बियाबाव इउपिपिएल दलनि जयनिं हाबाफारि ममाय कार्तिक बर'नि दैदेननायाव 300निबो बांसिन बीजेपी दलनि मावथिफोरा इउपिपिएल दलाव जयनिं जादों। बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैयैखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो बियाबाव गावबागाव दलनि बिजाथिखौ देरहासार खालामनायनि थांखिजों सानफ्रोमबो लोब लोब जयनिं हाबाफारि लागासिनो दं। मख'नो गोनांदि ममाय कार्तिक बर'आ बीजेपी दलखौ नागारनायनि उनावनो नैजिगोनां सख्लायसेरफां बियाबाव बीजेपी दलखौ नागारनानै सा 300निबो बांसिन रायजो राजाया ममाय कार्तिक बर'नि न'आव थांनानै इउपिपिएल दलाव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंथियो दि बे बाराव इउपिपिएल दलनि बिजाथि प्रदीप नार्जारीखौ देरहासार खालामगोना रोखा। लोगोसे प्रदीप नार्जारीनो 3,000निबो बारा भट होगोन होननानै बुंथियो। दिनैनि बे जयनिं हाबाफारियावनो बाहागो लायो नैजिगोनां सख्लायसेरफां बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि प्रदीप नार्जारी, तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दलनि गाहाय नेहाथारि बानेश्वर बसुमतारी, नैजिगोनां सख्लायसेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारी, गाहाय नेहाथारि आरो गोबां मावथि सोद्रोमाफोरा। गुबुन दलनि दैदेनगिरि आरो भटारफोरा जितु इउपिपिएल दलाव दिनै जगदान जाबाय। दिनै गोजोननाय मोन्दों आरो जोंहा ममाय कार्तिक बर'खौ आङो साबायखर बावदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' सारनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै आरो दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनियाव जगदान जादोंमोन थांनाय सानथामनि सिगाङाव आरो दिनै 300निबो बांसिन भटारफोरखौ लानानै बा बिजेपिनि जिफोर एक्टिभ मेम्बार दैदेनगिरिफोरखौ लानानै बुथनि सभापति सम्पादक आरो विभिन्न स्तरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै 300निबो बांसिन बिजेपिनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा जगदान जादों इउपिपिएलआव आरो बेवहायनो स्पष्ट बुंनो हायो जे फैबाय थानाय इलेक्शनाव बिजेपिया जेनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएलआ देरहागोना रोखा जाबाय आरो खुनु मोनसे सिन्ता खालामनो गोनां गैया जे फैबाय थानाय समाव जों बयबो ज'ज'यै जिखिनि जों जगदान जादों बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलआव जगदान जादों जेला बयखौबो खौसे लानानै जोङो दावगालांगोन आरो बे ओनसोलाव विभिन्न जाति जनगोष्ठीखौ खौसे लानानै जोङो विभिन्न खामानि मावनो दङ बे सख्लायसेरफाङाव बेफोर इसुसफोरखौ मावफुंनो थाखाय जों थियारि जानानै दङ आरो बयबो भटारफोरा जोंनि रायजो राजाफ्रा बुद्धिजीबीफोरा आरो दल संगठननि दैदेनगिरिफोरा फैबाय थानाय समाव इउपिपिएलखौ हेल्प खालामनो थाखाय रेडि आरो हेल्पबो खालामगासिनो दङ। बिनिखायनो मोनफ्रोमबो गामि आरो सुबुरिफोराव जोङो पकेट भट मिटिं खालामदों पकेट मिटिं खालामदों आरो पकेट भटबो बेबायदि स्टाइलाव खालामनानै जोङो लांबाय थादों आरो फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्शनाव सुख्लायसेरफाङाव जेरैखि जाया रायजोफ्रा देरहागोना रोखा जानानै दङ इउपिपिएल दोलोखौ। जिहेतु साननैसोनि गेजेरावनो जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा नोंथांनि बियाबाव फैनायनि बाथ्रा बुंदों बेयाव माबाफोर खहा जागोन नामा? बेवहाय बयहाबो मोन्थाय दङ बिजेपियाबो बिजेपिनि प्रसार खालामनो थाखाय बिथांमोना मोन्थाय दङ आरो बेबायदि हिसाबै फैखागोन आरो रायजो राजाफ्रानो गिदिर बेवहाय सोरबा गिदिर गिदिर नेता फैयोब्लानो जे सुख्लायसेरफांनि रायजो राजाफ्रा गुलिलांगोन बा गिदिर गिदिर नेताफ्रा फैबानो जे भटारफ्रा बयबो बिजेपियाव भट होगोन बेयो सैथो नङा। मानोना थांनाय समावबो 2020आव बेबायदिनो गोबां केन्डिडेट होदोंमोन अब्ला माबायदियै बिथांमोना 9 जनल' देराखै दा फैबाय थानाय समाव बिथांमोननि जिफोर EM GM जानानै दङ रायजोफोरनो मोजां खामानि मावनो हायाखै रायजोफोरजों मोनसे कानेक्सन थायाखै जायनि थाखाय फैबाय थानाय समाव बिथांमोननि केन्डिडेटफोरखौ फेजेननो थाखाय भटार बा रायजोफोरा थियारि जाना दङ आरो बेबायदि हिसाबै सुख्लायसेरफाङावबो बिथां रनेन्द्र नार्जारीखौ फेजेनगोन रायजोफ्रा फेजेननो थियारि आरो इउपिपिएलखौ देरहानो थाखाय थियारि जाना दङ आरो प्रमद बर' सारखौ फिन सरकाराव लाबोफिनगोन आरो फिन सिट बानायफिनगोन होननानै गोसोआव बयबो थियारि जानानै दङ। जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै आंनि दैदेननायाव बा जाय आंखौ मोजां मोननानै दंमोन बिथांमोना दिनै आं दैदेननायाव दिनै इउपिपिएल दोलोनि जितु प्रमद बर' सारनि जितु पिटिसि सरकार सालायनायाव जितु गोजोन थासारि लाबोनो हादों आरो जितु भबिष्यतआव जितु परिकल्पना लादों जा बिटिआरनि जितु खामानि मावफुंनो गोनां दङ बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै इउपिपिएल दलाव आं फैनाय लोगो लोगो आंनि लोगोफोरा बा आंनि जाय खुबागांगिफोरा आंजों दिनै बिपिपिएल जगदान जादों बेनो फोरमान दे फैबाय थानाय बिटिसि
जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो देराबाय होननानै दिनैनि दिननिफ्राय जों फोसावनो हायो। मानो होनबा थांनाय बाराव जोङो 2 नाम्बाराव दङमोन प्रदीप नार्जारी बिथाङा 800 भटआव जेनदोंमोन। दिनैनि तारिखआव आं बिथांनो 3,000 भट होनो थाखाय आङो थियारि। थ' 3,000 होयोब्ला ओरैनो देरना दङ। दिनैनि तारिखआव बिजेपिया 0 जाना दङ। बिथांमोना साननो हागौ बहुत माने जों खामानि बिथांमोना जुदि खामानि मावदोंब्ला बिथांमोना जुदि बिराद खामानि मावदों होनना बुंबाय थायो अरुणोदयनिफ्राय माने उद्यमिता आसनिफ्राय बिभिन्न PMIनिफ्राय मावदों होनना बुङो। दिनै मावदोंब्ला दिनै मानो न' थांनानै भट बिनो गोनां जादों? निश्चय माबा मोनसे दुर्बलता दङ। बेनि थाखाय दिनै बिथांमोना न' थांनानै भट बिनो गोनां जादों। नाथाय जों दिनै न' थांनानै भट बियाखै। दिनै रायजोफोरा लोब ओंखारबोदों। आं फंसे फन खालामनायावनो फंसे बुहरनावनो दिनै नुदों नोंथांमोना नुदों 250-300 जन मानसि फैदों। बेबायदि आरो खनब्रै खनबा जोंना जइन जानायनि माने परिकल्पना दङ। बे हिसाबै रायज्लायगासिनो दङ। फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ देरहागोन आरो बिजेपिआ नै सुख्लाय सेरफांनिफ्राय जोबस्रांलांगोन। जिहेतु नोंथाङा जयनिं जानायनि उनाव बिजेपि दोलोआ गोबां खहा जाबोगासिनो दङ। बेखौ रायजोफोरा नुबाय थादों बा नोंथांमोनाबो मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। दिनै जिथु प्रमान बिनिनो प्रमान दिनै नङा होमबा? आरो बेबायदिनो आरो जइन जागोन। थ' दिनैनि तारिखआव आं बुंबाय बिजेपिया 0 जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव बिजेपिया जे देरहानो हाया बे रोखा जाबाय। आङो बिभिन्न समस्थियाव आं गिदिंनानै बुजि मोन्दों दिनै मोनथिना मोन्दों जे बिजेपियाव जि मोनसे सिङाव जि खुफ्ला जाना दङ बे रोखा जाबाय आरो। इसिं जिहेतु आन्दोयै आसाम आयेनफोरनि बुंथि बिस्वजित दैमारि बिथाङा जिहेतु मोनफ्रोमबो बियाबाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो बेनि सायाव बिथाङा गावनि खामानिखौ गाव मावबाय थादों। बिथाङाबो सासे बिजेपिनि माने दैदेनगिरि हिसाबै बिजेपिखौ देरहाहोनायनि थाखाय बिथाङा मावबाय थादों। बिथांनि स्टाइलजों बिथाङा मावबाय थादों। बेयाव जोंहा बुंनो गोनां खोथा जोंनि स्टाइलाव जों मावबाय थादों। जों प्रदीप नार्जारी बिथांखौ माबायदि देरहाहोनो हायो बेखौ बिनि प्लेन पलिसिखौ जों खालामनानै जों दिनै मावबाय थादों।